नोंथांमोना नायगासिनो दङ समनि रादाब। आं दिनै दङ नैबे चिरां जिल्ला सिंनि बिजनी साब डिभिसननि नैबे बरलावगाव थेंफाख्रि फोथाराव, जेरावहाय बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरारि जथुम्माया सोलिगासिनो दङ। बेनिनो दिनै नैथि सान। बे नैथि सानावहाय फिरफिला बिरहोनाय, मुंख्लंफोरनो बिबार बावनाय बे हाबाफारिया जालांबाय। दा बेनि गेजेरजों बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिथाङा मा फोरमायोसै, फै जों एसे मिथिनानै लानि। बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरारि जथुम्मानि दिनै नैथि साननि हाबाफारि फिरफिला बिरहोनाय जोबनानै थांबाय आरो गुरुत्वपुर्न बाथ्राया बे जे दिनै गोदानै बिबान लानाय जागोन। मा फोरमायगोन बे बुब्लियाव सार? मोनसे जारिमिनारि जथुमा। आं दिनै साननै जाबाय, मैया सानसे थांबाय 9, दिनै 10 आरो 10 जानुवारिनि बा नैथि साननि जेनोखि सेथि, नैथि, थामथि हाबाफारि, जोंहा फिरफिला बिरहोनाय, लोगोसे मुंख्लंफोरनो बिबार बावनाय आरो लोगोसे रुंसारिफोरनो बिबार बावनाय बे जालांबाय। जोबोद मोजाङै जालांगासिनो दङ आरो दसे उनाव जोंहा बिजाब बेखेवनाय जागोन बानजाय आफादनि। बेनि अनगायैबो बर' थुनलाइ आफादनि गुबुन गुबुन माने बान्थाखौ जों राननाय जागोन। आरो बे हाबाफारियावनो जोंनि मानिजाथाव प्रफेसार इन्दिरा मेदाम बिथाङा बेवहाय बाहागो लागोन। आरो बेजों लोगोसे जोंहा सनवाल कसारि साहित्य सभा, मिसिं कसारि, मिसिं साहित्य सभा आरो लोगोसे असम साहित्य सभानि बिथांमोना बाहागो लागोन। आरो एसे आगोलाव खबर मोनदों, जोंहा बिस्वजित दैमारि सार बिथाङाबो सौफैगोन बेवहाय। दा बेबायदिनो जोंनि हाबाफारिया जोबोद मोजाङै जाबाय थादों। जोबोद जारिमिनारि मोनसे हाबाफारि। नोंथांमोननि बयनिबो मददआ जोंनि थाखाय जोबोद थुलुंगाखांथाव। आरो दिनैनि दिनाव जों नुदों जे बर' थुनलाइ आफादनि जि मावनो गोनां खामानि, बे मावनो गोनां खामानिया मालाबाबो जोबनानै थाङा आरो जोंबो थाबथाना थायाखै। बेखायनो जोंनि हारिखौ दानायाव, जोंनि इयुन जोलैखौ दानायाव बर' थुनलाइ आफादा जा रोखोमनि बिफाव लानांगौ, बेखौ जों लालांबाय थागोन। जोंहा दिनैहाय जोबथा थान्दै मेल जागोन मोनाबिलियाव। बे थान्दै मेलनि गेजेरजों जोङो गोदान माने बर' थुनलाइ आफादनि मावफुं आफादखौ दानानै लागोन। गोजाम मावफुं आफादनि टार्मसा इतिमধ্যे जोब्बायानो होनना बुंजायो। बोसोरथाम बोसोरथाम नालाय जोंनि बर' थुनलाइ आफादनि संबिजिरा। दा बेखौ नायनानै माने गोदान मोनसे आफादबो दानाय जागोन। आरो गाबोन जाबाय जोंहा गेवलां मेल। गाबोननि गेवलां मेलाव आसामनि मानिजाथाव गिबि मन्थ्रि बिथाङा बाहागो लानायनि खोथा आरो बेजों लोगोसे जोंनि बिटिसिनि मानिजाथाव गाहाय माने मुस्रि हाग्रामा महिलारि बिथाङा गेवलां मेलखौ बेखेवनानै होगोन। आरो बे हाबाफारियावनो जोंनि दिल्लीनिफ्राय जोंहा प्रफेसार रमेश भरद्वाज बिथाङा सौफैगोन, दिल्ली इउनिभारसिटिनि माने प्रफेसार माने नीलाक्षी बिथाङा सौफैगोन। आरो बिनि अनगायैबो जोंहा गोबां माने जोंनि बर' थुनलाइ आफादनि गागि बिथांमोना बेवहाय बाहागो लागोन। जोंनि बर' थुनलाइ आफादनि सासे जोंहा बारग' लेङाइ आफादगिरि, बारग' गाहाय नेहाथारि मुस्रि कमलाकान्त मुसाहारि बिथाङा बेवहाय माने थांखि जानाय बुंथिगिरि हिसाबै बिबुंथि लाखिगोन। बेबायदिनो गोबां हाबाफारि जोंहा दङ आरो बे हाबाफारिफ्रा आं नुनायाव जोबोद मोजाङै जालांगोन। जोंहा मैयाबो जोङो फरायसाफोरनि थाखाय मोनसे मटिभेसनेल मोनसे प्रग्राम दंमोन। बे प्रग्रामाबो ओरैबायदि मोजां जालांदों। जोंहा हायद्राबादनिफ्राय साइन्टिस्ट फैदों, प्रफेसार फैदों आरो लोगोसे जोंनि लकेलनिफ्रायबो जोंहा आइएएस अफिसारफोर, जायफोर रिटायार जानाय, एसिएस अफिसार रिटायार जानाय बिथांमोनखौ जों मोनदों, मावबाय थानाय बिथांमोनखौ मोनदों। बिथांमोननि गेजेरजों जोंनि हारिनि इयुन जोलैनो, जोंनि हारिया जाहाथे जोङो जौगाबाय थानो हायो, खुनु पयधे जोङो थाबथाया, जोंनि जि मोनसे खामानि मावनाया जेरावबो जाहाथे बियो हल्ड जाया, बेखौ जों नोजोर होनानै बर' थुनलाइ आफादा खामानि मावदों। जोङो दिनै बर' थुनलाइ आफाद हिसाबै बुंनो थाङोब्ला, जोंखौ गुबुना बुंनो नागिरो जे बर' थुनलाइ आफादा मानो थुनलाइनि बाहेराव थानानै खोथा खामानि मावदों, मानो खोथा बुंदों? नाथाय जों दिनै बुंगोन जे बर' हारिनि गेजेराव गिबिसिन माहारियारि बाद लाबोदों बर' थुनलाइ आफादा। बेखायनो बर' थुनलाइ आफादा जिखि बिथिङावनो खामानि मावनो हानाय, बुंनो हानायनि मोनथाया दङ। बे बाथ्राखौ आं दिनै नोंथांमोननि प्रेस मिडियानि गेजेरजों स्पष्ट भाबै बर' थुनलाइ आफादनि गोथार फिरफिलानि सिङाव थानानै बे बाथ्राखौ आं दिनै बुंदों। आरो जोंनि खामानि मावनाया खुनु दिन थाबथाया। सोरबा बुंब्लाबो जोंनि खामानिया थाबथाया, सोरबा सिगिब्लाबो जोंनि खामानिया थाबथाया, सोरबाया जोंखौ होबथाब्लाबो जोंखौ होबथानो हानाय नङा। स्पष्ट खोथा। দেখা গৈছে যে আজি।